खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दायो आं माने खैराबारि फारसे थांनो नागिरदों आरोना लोगोफोर माने नोंथांमोननो मा हायो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोन आरो दिन्थिनो हायाब्ला नोंथांमोना गाज्रि मोननाङा नोंथांमोननो जि हायो दिन्थिनो हानाय सुबिदा मोनोब्लानो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानो नाजागोन आरोना माने नै गेन्द्रियाबो ओंखारखांबाय माने दा दसे थानानै जों थांसै आरोना बारा गोबाव खालामबाय थाला माने टाइमाबो बहुत लेट जाबाय माने मैयानो थांनो गोनांमोन थांनाय जायासै माखासे खामानिनि थाखाय बेनिफ्राय दा आरो मा बुंगोन आरोना लोगोफोर माने नांगौ समाव माने ओरैबायदि फैसानि प्रब्लेमानो माने जोबा मा बुङो आरो माखासे फैबाय थानाय सिगांफोराव दा बायदिसिना खामानिफोरबो दंमोन दा खामानिफोरा दा माखासे मानि प्रब्लेमनि थाखाय खामानिफ्रानो जायाखै आरोना मा बुंबावनो आरोना बिनि गेजेरजोंबाबो सोलिगासिनो दा मा बुंबावनो मोजां किसुमान खामानिफोरखौ सिजिल खालामना लानो हायाखै मा बुंगोन आरोना जियानो जा बिनि गेजेरावनो सोलिलांनांसिगोन दा नै गेन्द्रियाबो माने ओंखारखांबाय दा थांसै आरोना जोङो दा नै माने नै हिफ्रा बिराद आलाय सिलाय जानानै दं आरोना बिसनायावबो माने मोजां मोनसे माबा बायनांगौ दंमोन माने बेखौबो बायनो हायाखै दा लासै लासै सिजिल खालामलांबाय थानोसै आरोना माने नायनोसै हायोना हाया थांना थासान्दियाव लासै ना मा बुङो माने जिबायदि दं बेबायदिजों सोलिगासिनो दं आरोना दायो नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो ना मा बुङो दिनैनि भिडिअखौ जाहायो दिन्थिलांबाय थानोसै फैदो बिदिब्ला आंजों लोगोआव ओंखारबाय जोङो माने थांनो दा नायनोसै माने मा लानाय जायो खैराबारियाव लासै दा नै गेन्द्रियाबो ओंखारखांनानै बेग सेग लानानै रेडिबाव बेनिफ्राय दा नैयाव बानलु आं माबा खालामदोंमोन नालाय मैया एसे मुलि सारनानै होबाय बानलुआव माने आरो फुलिखौ गायबावदों आरो गायबावगोन आं माने जायगाखौ एसे नायै गायबावगोन आरोना दा माने गारिखौ एसे माने नै कारावसो थांसै नालाय कारखौ लाना थांसै आरोना नायनोसै मा लांफानाय जायो नै लोगोफोर माने गारिया बिराद साननैसो सालायनानै बिराद मैला जाना दङ ओइनै आइनायावबो माबा खिदलानाय ओइथिंबो बायदिसिना माबा माबि नांलानाय दा दै एसे लाबोनानै एसे सुस्राना फैनोसै र' आङो दसे मा खालामनो आरो नै बा माबायदि देलायदो गारिखौ एसेबां मोजां सुवाखै एसे बाहायल' इथिं थुलायानो दङ दाबो एसे थुलायानो दङ ओरैनो बाहाय माबा माबि माबा मा होनो थुला एसे बोरैबा बाराद्राय नुनायखौ एसे माबा खालामबाय आरो दा नै थांसै आरो जों ना खुन्दुं लांनो फैदो नै खुन्दुं दखानाव दं बेसेबांनो बेसेबां फवा 140 खुन्दुंखौ लाबाय बेनिफ्राय दा थांबाय थानोसै आरो सिगां फारसे बिसोर सरकारनिफ्राय फैनायालाय महा रेस्ट थानाय सिरियास आसाम आं बुंदों गंनैबो गंसेखौ माहाय बायनायसो माबा नुदों बाखोर 20 टाका आलुखौ मा नुदों नोंसोरो आपेल आपेलसो आलु गैला दाउफोर आरो मा होनदो आलु गैला बहा थांनो नोङो एबि थांनो दासो माने खैराबारिनिफ्राय मोनफैबाय आरोना माने मा बुंनो आरो उफाय गैया एसे आलासि न' थांबायथ' ओंखाम सोंखाम एसे जानानै फैबाय आरोना बिनिफ्राय लोगोआव नै गेन्द्रिया मा लाखो दालिम कमला लाबाय बिनिफ्राय गावनि थाखाय आरो खोमानि माने खम दामिनि दै बारा दामिनि नङा सना लाबाय बिनिफ्राय आरो लोगोसे माइरं लाना फैफाबाय आरोना माइरं बस्था बेनोसै आरोना लोगोफोर नोंथां दा आं एसे फ्रेस जाना लानोसै जियानो जा नोंथांमोननो मा देखायनो हादों हायाखै मिथिला नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै प्लिज लाइक खालामना होदो आरो लोगोसे बे भिडिअखौ शेयार
कमेन्ट खालामनानै होदो दे लोगोफोर माने नोंथांमोना जाहाथे आं अरायबो सापर्ट होबाय था बिदिनो आरो आंनि चेनेलखौ प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होदो जायफोर आंनि भिउवार्सफोर नोंथांमोना अननानै आंनि बे भिडिअसफोरखौ अरायबो शेयार खालामलायना होदो दे दा नै सफैबाय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ इसेबां गोबाव खालामला आरोना माने मेंबायबो आं एसे फ्रेस जानोसै जियानो जा लोगोफोर नोंथांमोनखौ माने फिन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोननि आसाजों आरो दिनैनि थाखाय बाय बाय सि इउ लोगोफोर दै